नै जारुवा मुलि बेखौथ' मिथिखागोन ना मानसिफोरा नै बे नोंनि नै साखिनायबा नै आंना बेसेबा बुरजा मा माखौ मा होनदों हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायफोर बावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर नै जोंहा दिनैहाय दाउ रोसि लोंनो नागिरदों बानलु रोसि ना दाउ रोसि होनो क्रिसिया रायलायफालायदों मानामुनि ओमफ्राय जारि जोग्लावरि होनानै बानलु बिदै फुदुंना लोंनो नागिरदों आरो मानो होनबा एसे गगा गुजुनाय लोमजास्रोनाय बिदि जाबाय थादोंना ओंखायनो आं भिडिअबो होनो हायाखैमोन बिनि थाखायनो एसे राखांथोंसै होननानै बानलु रोसि लोंसै आरो जा दाउ रोसि दाउ गोदागासिनो हनै सासे दाउसा फिसासो आरो 600 ग्राम जानाय फिसाखौसो जानो थिननायखाय फिसाखौ बायना लाबोबाय नै मा दद' आसोल भिटामिना दाउसा फिसायावसो थायोनो ओइ दाउ गोदाग्राया मा लायखो नोङो ए सुफैदो आमायथु मालाय बिस्रा नाबो दंबावोसो ना कमलकाट दंलायबावोसो बैयाव सायनो नागिरदों नै बाल्थिङाव दं आंहा मोनजायानो नाखौ गगा मोननाय गुजुनाय जानायखाय होलाय मा खेबहैनो नाना नै मामि नानाया दे नाना मा मडेल गोदायो सायलाग्रा मडेल ना बायलाग्रा मडेल Mai thu nè mai thu chứ cái gì vừa là bài thế mà tôi cái này 사실 마마 둥근해 둥근 응카네 마는 응카네 이렇게 아두 đau đau nữa đau có nữa hả chị mà chị 마나무니 가한 시장 또 방식 날라고 간병이네 마나무니 비싸고 비고 농구나 농가 나니 청이등 아이노 이여 dong 이여 안 더이 나이 난 당칸 가봐요 뭐 dong 이여는 응? 진짜 용 막 하이나 혹시 이거 살아봐니 샤샤 밤 일라 시갑샤 라부 하면 되는데 बांद्राय बुरजा होबाबो गोखा जानो हानाय नङा ओइ फिसाफ्रा होलाय फिसाया होलाय फिसा गिदिर होनांगौ 걸어 마마 포일라베 풀어줄게 가난 라베 마마 자리 마나무니 비싸 마나무니 기들 저러네 나 사실 막 홀라나 피딩네 너무 힘 금시는 유지 레벨라 스트로베리 네 앉아요 하라 그래? 예? 뭐야 바로 가래
गैयालै बानलु फिसा गैया बाजार नङाना नै मालाय बिसिना नाया आयौ माथो मेजेम माबा बिदै दंलायोमोन थाव एसेल' होगोन होनोसै नैयाव मा दङ आं दिन्थिनोसै नोंथांमोननो नै जारुवा मुलि बेखौथ' मिन्थिखागोन ना मानसिफोरा सबखा बरि ना मा होनो बेखौ आङो एसे होनोसै उनाव मोनथाम होनोसै आङो गिदिर गिदिरथार सिफ्रुनो हाखायो बिलाय बिनि रसा बेयाव मालाय गोदौनायाव ओंखारगासिनो बेखौ माने एसे गोबाव गोदौ होनानै बिनि फ्लेभारखौ ओंखारहोजोबसै आरो गोदौ थाथोंसै आरो बेखौ मोनबायना नाया मोनबाय ओंख्रिया मोनबाय आङो जागोनसै खोमालै मामि गैयियावनो जागोन नोंसिना मोनथ'वाखैना मालाय बिसिना ना ग्रेभिथ' नङा बिदै जासिगोन दे खोमसे गोदौ थाथोंसै जागोनसै आंना मामिया फैगौमोन नै बे नोंनि नै साखिनायबा नै आंना बेसेबा बुरजा मालाय जादोंसै आंहा Mam. Bizim işte okur benim. Thả. Còn dưới đi phải mong thả. Chà lá, cho anh chặt. Thằng điện thả. Thông được. Mama, bisa? Kenapa tidak? Mama kayak mama. Mama halu. Ambil aku dulu. Cuk. Mama dong. Gimana? Makan lagi. Lima. Oke. Cái là xì bẹ đi. Hasuai. Đâu phải gì. Sự kiện sự kiện xì bẹ đó. Ăn thì cứ để lấy gần nữa. Ăn thì gọi bài chân. Ăn thì không. Ăn dạ không rừng chỉ rồi. Không bay nhanh nhé. Thank you so much. नोंथांमोननिसिम जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बयनिसिमबो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बा लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय बाय होनलाय मा बाय बिदि जायो आरो नोंना टाटा